गोबाङा गोबां बुंबाय जे गोदान राजखान्थि हान्जा गगा मोनदोंलै गाइस APB अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एक्स-एन-डि-पि आदामोनजों सोरजिजानाय बे गोदान पलिटिकेल पार्टीनि सायाव रिजिनेल दै बियो दा हाग्रामा महिलारि बिथां सारा BPFनि आफादगिरि बिथाङा मा बुंखो बिनि सायाव आरो बिथाङा बेखौ लानानै BPFआ माबादि लाब जागोन ना खहा जागोन ना निउट्रेलाव थागोन आरो बियो जोंनि थाखाय गनायजाथाव नंगौना नङा बेखौ लानानै बिथां सारा मा बुंदों बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। बेजों लोगोसे दिनैनि दिनाव जे प्रमद बर' बिथांखौ गावनि दोलोनि सुबुंफ्रा लोगोसे रायजो राजाफ्राबो सानफा एफा नागारबोगासिनो दं बेखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनो। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदानजों नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालाम इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' मोनसे खोथाखौ गोसो होनो गोनां बाथ्रा जे मोनसे निउ रिजनेल पलिटिकेल पार्टी फर्म बाय एक्स-एन-डि-पि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बेनि सायाव हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे डेम'क्रेसियाव बयबो राजखान्थि हान्जा सोरजिनो हायो बेयाव जेबो हेंथा गैया। लोगोसे BPFनि दैदेनगिरि माखासेफ्रा बुंदों आरो BPFनि जे अननाय फेभाराबो बेनो जे नोंथांमोना BPFजों गोरोबनानै मिलायनानै सोलिलांनो गोसोबा BPFनि दरजाया खुला आरो लोगोसे हाग्रामा महिलारि बिथां सारा नैबे खोथाखौ फोरमायदों जे गावसिनि माखासे इसुसफोरखौ लानानै बियो सोरजिदों बे राजखान्थि हान्जाखौ सोरजिनाय जादों आरो बिनि थाखाय BPFआ जेबो हेंथाबो नङा आरो खहाबो नङा UPPLआसो जोबोद खहा दं मानोना UPPL पलिटिकेल पार्टी एबा बिटिआर सरकारानो बिनि मेन गुदि खारन। What is the main reason for the formation of the new regional political party in BTC होनोब्ला प्रमद बर' सार is the main cause for the formation of the new political party in BTC। जों गासिबो रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि जाहोनावनो बे गोदान पलिटिकेल पार्टीया रिजनेल पलिटिकेल पार्टीया जोनोम जादों होननानै बुंनो हायो। मानो होनबा बिथांमोना गभर्नमेन्ट दाखांनायनि उनावबो बिथांमोननि जे संग्राम खालामबोनायनि भेलु मुंख्लंनि भेलु बेफोरखौ दोनबोनो रोङाखै। दासिमबो जोहोलाव दावहा नांग्रा आरो सिगनेटरिखौ जेलाव सोबाय थानाय जोंनि थाखाय बेसेबां लाजिनांथाव बाथ्रा बेखौ रायजो राजाफ्रानो कमेन्टनि गेजेरजों लिरनानै हरदो नंगौना नङा रायजो राजाफोर। लोगोसे दिनैनि समाव प्रमद बर'खौ नागारनानै बिथांनि माखासे ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि कर्मिफ्रा मानो ओंखारबोगासिनो दं मावथिफ्रा मानो ओंखारबोगासिनो दं लोगोसे रायजो राजाफ्राबो मानो लोब लोब UPPLनिफ्राय BPFआव हाबफैगासिनो दं खोथाया नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल ब्लक लेभेलनि कर्मिफ्रासो प्राइमारि लेभेलनि कर्मिफ्रासो मोनसे पार्टीखौ मजबुत खालामो नङा होमबा। ग्राउन्ड लेभेलाव थाङै ग्राउन्ड लेभेलजों सोमोन्दो लानानै खामानि मावग्राया मा प्राइमारिनि नेताफ्रा थिग थानांगौ अब्लासो कानेक्सना डाइरेक्टलि ग्राउन्ड लेभेलनि ग्रासरुट लेभेलनि रायजो राजाफ्रा प्राइमारिनि नेताफोरजोंसो प्राइमारिनि माखासे कर्मिफोरजोंसो कानेक्सन थायो। बे कानेक्सना थिग थाबासो रायजो राजाफ्रा मोजां मोनो। बेनिफ्राय ब्लक आरो ब्लकखौ निर्देश हरो डिस्ट्रिक्टआ। दा बेवहाय सेन्ट्रेला पलिसि मेकिंल' खालामगोन। दा बेवहाय प्राइमारिनि ब्लकनि डिस्ट्रिक्टनि लिडारफ्रानो UPPLखौ गारनानै BPFआव हाबफैगासिनो खार'ना मा आंगायनाय मोनबाय आरो नेताफोरखौ कर्मिफोरखौ ब्लकनिखौ प्राइमारिनिखौ बिथांमोना UPPLनि जायनाखि टप रेंकनि दैदेनगिरि प्रमद बर' सार गबिन्द बसुमतारी सार फेरेंगा सार निलुत सरगयारि सार लरेन्स सारमोना नायसनाखै बेखायनो बिथांमोना UPPLनि जानानै खामानि मावनो बाबाय। बुंलायनाय खोनादों जोङो सावरायनायाव मिथिदों जे रुलिं पार्टियाव थानानैनो जेबो मोनाब्ला आरो रुलिं पार्टियाव थानानैनो निजि पकेटनि फैसा गारनानैसो पार्टिनि खामानि मावनांगौब्ला आरो गोजाम वार्कारफोरखौ
गारनानै गोदानखौल' भेलु होयोब्ला बेबादि पलिटिकेल पार्टियाव थानानै खामानि मावनानै मा जानो बानायफैयो बे खोथाखौ जों खोनानो मोन्दों इउपिपिएलनि माखासे प्राइमारिनि ब्लकनि नेताफोरनिफ्राय। दा अब्ला बुजिनानै लादो प्राइमारिनि ब्लकनि नेता वार्कारफ्रा इउपिपिएल दोलोखौ नागारबाय माने बिसिनि थाखाय खामानि मावग्रा गैला। खामानि मावग्रा गैला माने रायजो सापर्ट गैला। रायजो सापर्ट गैला माने जेननाय। खार'ना बेनो प्रमद बर'आ गासैखौबो नायसननो रोङाखै आरो जिबादि खोथा होदोंमोन बेबायदि खामानि मावनो रोङाखै। कर्मिफोरनि थाखाय मोनसे बेबस्था वार्कारफोरनि थाखाय खालामना होनो हायाखै। रायजो राजाफोरनि थाखायथ' हाखाथाराखै आरो गावनि दोलोनि थाखाय जेबो खामानि मावनानै होनो हायाखै। जायनि थाखाय नेताफ्रा नागारबोगासिनो दं प्राइमारि ब्लक डिस्ट्रिक्ट लेभेलनिया। दा गावसोरल' पकेट बुंनायखौ नायगासिनो दङ माने लाखाजोबदो फैगौआव जों गैखाला होननायफोर बादि। दा बेखायनो प्रमद बर'खौ जोबोद दुखु मोनबाय। रायजो राजाफ्राबो बिनि सासनखौ बानाय मोनबाय। बेनिखायनो 2025आव बिथांनि जेननाया रोखाखासै। आं बेखौनो बुंबाय। ना मा बुङो ना माबा मोनसे खोथा दंबावो जेनगोन ना जेना बेखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों नोंथांमोन रायजो राजाफ्रा फोरमायहरबानो जाबाय। स' थेंक इउसै। एसेयावनो भिडिअखौबो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।